खुलुमबाय। दिनै 21 मार्च 2024 बिस्थिबार। आसामनि हाइलाकान्दियाव सासे रिलेक्स यूनिसेक्स पार्लरनि बिगोमाखौ गावनि दखाननि रुम सिङाव आखाइ खाख्रबनानै बुथारना दोननाय थासारियाव बोखांनो हादों। बुथारजानाय बिगोमानि मुङा जाबाय उत्तम शील। उत्तम शीलआ त्रिपुरानि थागिबि, नाथाय बियो आसामाव फालांगिरि मावोमोन आरो बियो सिलचराव थायोमोन आरो दा बे जाथायनि सायाव गावनि दखाननि मावथिनि सायाव आखाइ दं होननानै पुलिसआ सन्देह खालामनानै नायबिजिरनाय जादों। गलाघाट टाउननि सासे सुबुङा सा-8 आबादारिफोरनिफ्राय इन्डास्ट्रियेल लन होगोन बुंनानै थगाय-थसि खालामनानै 5 लाखनिबो बांसिन रां जानायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हमजानायनि सिगांबो बिहा थगायना जानायनि गोबां केसफोर दंखायोमोन। उनाव जोबथायाव हमजाबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अभिजित बरा। अभिजित बराया गोबां आबादारिफोरनिफ्राय थगाय-थसि खालामनानै रां जाबोगासिनो दंमोन। राजस्थाननि अलवाराव सासे सुबुङा मन्दिरखौ सिफायनानै मन्दिरनि डनेशन बक्सनिफ्राय माखासे गोनांथि बेसादखौ खावनायनि उनाव सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों आरो सीसीटीवी केमेरायाव पुलिसआ नायबिजिरनानै दायनिगिरि सिखावखौ एरेस्ट खालामदों। बियो सिखाव खावनायनि सिगां आरजबो गाबदोंमोन। हमजानाय सिखावनि मुङा जाबाय गपेश शर्मा, 37 बोसोर बैसोनि। गपेश शर्माया बिनि सिगांबो गोबां मन्दिरफोराव सिखाव खावदोंमोन। उत्तर प्रदेशआव थांनाय फेब्रुवारि दानावसो जुलि जानाय आइजोआ गावनि फिसायनि न'नि रुम सिङाव दौलें लानानै थैना थानायनि उनाव आइजोनि नखरनि मानसिफोरा रागा जोंनानै हौवानि नखराव फैनानै हौवानि न'खौ अरजों सावना होदोंमोन आरो बे अर सावनाय जाथायाव हौवानि बिमा आरो बिफाया अरजों खामथाब जानानै थैदों। हिन्जावनि नखरनि मानसिफोरा बिजामादै आरो बिजामादैनि नखरनि मानसिफोरनि सायाव धोन सम्पति दाबि खालामनानै गावसोरनि फिसाजोखौ बुथारनाय बायदि दाय होनानै आरो रागा जोंनानै बे जाथायखौ खालामदोंमोन। थैनाय आइजोनि मुङा जाबाय अंशिका केसरवानी आरो थैनाय अंशिका केसरवानी बिहाव बिखुनजोनि मुङा जाबाय राजेन्द्र किशोरवानी आरो शोभा देवी। दा बे जाथायनि सायाव उत्तर प्रदेश पुलिसआ गावसोरनि खामानि मावगासिनो दङ। कमार्शियेल गारिफोर जायफोरा टेक्स फेल जानानै दङ। कक्राझार जिल्लायाव 7682 टेक्स फेल जानाय गारिफोर दङ आरो बिसोरनि गासै फाइनआ 6 कौटिनिबो बांसिन। बेनिखायनो टेक्स फेल जानायफोरा 31 मार्चनि सिगां होजोबथारनांगोन, नङाबा बेनि सायाव गोख्रों गोरायै एक्सन लानाय जागोन होननानै DTO बिथाङा बुंदों। मोनसे गोनांथार फोसावनाय दङ गारि बिगोमा बिथांमोननिसिम। खोब सिरियासलि बाथ्राखौ लागोन होननानै आं मिजिंथिदों। दा बेवहाय जोंना मोननै रोखोमनि गारि थायो, जों बयबो मिथिगौ। मोनसे जाहैबाय कमार्शियेल गारि, थारमाने भारा बोग्रा। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय प्राइभेट गारि, माने LMP, जेरै मारुति, बलेर', स्कर्पिय', इन'भा, बे टाइपनि। दा आङो कमार्शियेल गारिनि खोथाखौ बुंग्रोनि। दा कमार्शियेल गारिफ्रा जायफोर टेक्स फेल जानानै दं, खायफाना बिराद गोबावसिम होयि जानानै दं आरो खायफा रिसेन्टलि होनांगौ जानानै दं। बे मोननैखौबो आं बुंदों। बेवहाय मा, क'क्राझार डिस्ट्रिक्टआव टेक्स फेल गारिया दिनैसिम 7682 दं आरो बिसोरनि गासै फाइनआ 6,58,00,000। बे फैसाखौ बिसोरो होआखै आरोखि। दा बे बेलायाव मोनसे स्पष्ट माने मिथिहोनाया बेनो जे टेक्स फेल गारिफ्रा नैबे 31 मार्च थारिख 2024 बेनि सिगां आदाय होजोबथारनांगोन। माने गले गले जोङो खावलायगासिनो दङ नोंथांमोननि गेजेरजों। बेनि उनावबो बहुता फैयाखै। सोरबा जुदि मिथियाखैबा बे दुखु गोनां जागोन। आरो
जों लुबैदों जे नैबे जों फोसावनाया साफ्रोमबो बेफोरबायदि गारिनि बिगोमानिसिम सौहैथों। दा बेवहाय होननाया ओरैबायदि जे टेक्स फेल गारिखौ सोरबा जुदि ओरैनो सालायगासिनो दङब्ला जोङो गले गले बुंसेयावबो जुदि होफैयाखैब्ला दा नैबे डिस्ट्रिक्ट लेभेलाव बे जेंनाखौ सुस्रांनो हायाब्ला बिनि उनाव नाथाय जोंनि कमिशनार अफिसनिफ्राय थारमाने दिसपुरनि कन्ट्रलाव बिसोरनि बेरेखायै जोबोद गाज्रियै माने एक्सन लानो गोनां जागोन होननानै मोनसे जोंखौ बुंहरनाय जादों। बे हिसाबै दिनैनि गेजेराव बा नैबे टाइमनि गेजेराव गावबा गाव फैनानै बेफोरबादि टेक्स होनो गोनांखौ गावनो होफैयोब्ला अफिसनि नेमाव जिखिनि ओरैबादिबो दङ जे बिथांमोना आसलते अफिसाव फैनांलाया, अनलाइनबो होजायो। अनलाइनावबो अफिसाव फैयाजासेनो टेक्सखौ होनो हायो। गारिनि बिगोमा बिथांमोना फ्रायानो मिथिगौ, आरो मिथियाबा जोंनि अफिसाव फैनानै सोंफैब्लाबो जों बिथांमोनखौ बिराद मोजाङै गाइड होगोन आरोखि। दा गावनो गाव फैनानै होफैयोब्ला बै जे थांनानै जों एकदम माने स्टाफफोर थांनानै जे माबा खालामहैगोन, गारिखौ हमथाहैगोन, बिनि उनावहाय जोङो गोदानै सिआर लिस्ट होगोन, बेहाय माखासे आरो एक्सट्रा फाइन फैबावगोन आरोखि। बिनिफ्राय गनोब्ला बिथांमोना गावबा गाव फैनानै बा गावनो गाव माबायाव अनलाइनाव जमा होनो हायो। होमबाना बै जिथु चालान होनायनि उनावहाय जिखिनि फाइन फैगोन बिनिफ्राय गगोन आरोखि। आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय टेक्स फेल जानाय लोगो लोगो बे गारियाव मोननै रोखोमनि माबाया सामफ्रामबो जाबसिनबाय थायो। 7 लाख दामनि गारि गंसेनि दामा जुदि 7 लाख बा बिनि बांसिनब्ला सासे गारिनि बिगोमाया माने बोसोरबानि टेक्स होनानैनो गारिखौ माने गावनि नामाव रेजिस्टार खालामनानै लानो हायो, बे नियम दं। थ' बेफोरबादि बोसोरबानि खालामनायनि उनावहाय बोसोरबा जोबनायनि उनाव माखासे टेक्सखौ जे होबावनांगौ बे खोथाखौ बहुद मानसिया माने बावनानै थायो आरोखि। आरो बिनि जाउनाव मा जायो, दाथ' जेरावबो चेकिं जालागासिनो दङ, बेखौ अनलाइन बुबानो मोनखायो। दा बेवहाय टेक्सआ जुदि फेल जानाय मोनोब्ला बे गारिया लोगो लोगो बेहायनो जब्द जागोन आरोखि। हमनानै ला दिनै सासे मानसिया गावनि इन'भा लानानै गुवाहाटियाव थांदों, इन'भा गारि लानानै माबा मोनसे खामानियाव गुवाहाटियाव थांदों आरोखि। बेयाव थांनायाव जुदि अबेबा मोनसे डिस्ट्रिक्टआव चेकिंआव जुदि गोलैयोब्ला जे बे गारिया टेक्सआ फेल जानानै दं, जेराव चेकिं खालामदों बेवहायनो गारिया खिन्थु जब्द जागोन। बेवहाय खुनु बे गभर्नमेन्टनि सिदा इन्सट्राक्सन दं, बेवहाय नांलायनानैबो लाब गैला, गाज्रि मोननानैबो लाब गैला। नै मान सनमाननि खोथा थाहैनोसै, गावनि न'खरनि मानसि लानानै थांगोन, खामानि लानानै थांगोन, गारियाव हमथा जानोसै। थ' बेफोरबायदि अलखदनिफ्राय बारग'नो बै टेक्सफोरखौ माबार होनानै लाथों। ओमफ्राय आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 14,000निख्रुइबो बारा माने चालान होनाय दं। माने चेकिंआव मोननाय लोगो लोगो चालान होयोना, बे चालाना चालान जायो। थ' चालानाव बिसिबां फाइन जादोंमोन बे फाइनखौ माने दिनैनिसिम मात्र 10%, 14,000आव 10% मानसियाल' फाइनखौ होदों। बाखि 90% मानसियानो दाबो फाइनखौ होआजासे गारिखौ सालायगासिनो दं। नाथाय जेब्ला चेकिंआव नायो, जुदि भुल खालामबायब्ला बा बोरैबा मिथिबायब्ला माने गारि गंसेया सिगांनि फाइनखौनो होआखै अथ'स' सालायगासिनो दं, जुदि बिदि प्रमान जाबायब्ला बे गारिया लोगो लोगो आरो जब्द जायो। मैयासो जों गंसे गारि लाखिदों, माने डाम्पार गारि सोलिगासिनो दंमोन। बेना गारिया खालिमोन न' डाउट, खिन्थु बेना सिगांनिनो 82,000 माने फाइन जानानै दंमोन, बेखौ होआखै नभेम्बर मासाव। ओमफ्राय मैया चेकिंआव मोनबाय जों, लोगो लोगो गारिखौ जों थानायाव सोनो गोनां जाबाय। दा फैसाखौ जेब्लासिम होआ बेखौ बे गारि बावनो थागोन। बे हिसाबै बेयो दा माबाबाय, होबायबो होनदां, दा रसिदखौ मोनबासो जों बे गारिखौ हगारगोन। दा बेफोरबायदि उसुबिदा जायो आरोखि। ओंखायनो आङो मानिजाथाव रायजो राजा बिथांमोनखौ खोब गोरबो सिंनिफ्राय खुलुमहरनानै स्पष्ट भाबै खावलायनो लुबैदों जे मोननै खोथाखौ गोसोआव लाखिथों।
होनो गोनां गारिनि टेक्सफोरखौ कमार्शियेलानो जा प्राइभेटानो जा नैबे 31 मार्च 2024 बा बिनि सिगां सिगां आदाय होथों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।